हाय लोगोफोर दिनै आङो दंफैयो भुइनपारा मानास नेशनेल पार्क लामायाव जों दा दावबायदों आंजों लोगोसे दङ माखासे बर'नि रिपर्टार्सफोर आरो इउटिउबारफोर बिथांमोनखौ नोंथांमोना नुगोन सन्दन दा मानास नायनो फैदों बिथाङा मानास सेरफां इउटुबनि सासे इउटुबार एसएम निउसनिबो सासे मेम्बार माबा खौरांगिरि भुइनपारा रेन्ज अफिसाव बेरायनो फैदों जों खौरां लानो फैदों बाय लोगोफोर नै बिथाङा बर' खौरांनि खौरांगिरि स्रोब गोमोरग्रा बिथां एमजि मनिल दैमारि इनि पारमिसनखौ जोंनाव ला